फायरिंखाय जों दिनै जोंनि हास्टेनि जनजाति मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि याकार जाक जोंनि ताखौ बिद्युत देबबर्मा बाय जों कक सालायनो बबाय किसिसा कगलाम सालाय जों साइमालायनो बतामनि बागै बेनि आपदनो याकाखा ताय बेनि गुबुन साल ब ताम वान सुगुइ दं आव कग्रं जों किसा बबाय सालायनायलेनो फायरि ओके ओंखाय ताखौ बिद्युत नरक तो ताबुक नरनि पटनो याकारै नरक फाइका अब तामनि बागै नरक याकाखा ताय नरक बम हाय वान सुगुइ नरनि पटनो याकाखा पहिला नंनि चैनल व्हाट मैटर्स टाइम्स टीवी प्राइम टीवी नंनो हामबाय एक्चुअली आं बीजेपी जनजाति मोर्चानि जनरल सेक्रेटारि पदनि आं याकारखा आं बदलनि तो याकार याखो हिनाय आं बरनो कक्तन दिजाक हायफाना आं आंनि पार्सोनेल प्रब्लेम दङो साकनि जुंजाल आबुंखा बसाक बचाया ताई सामुं खालायनानै हेंखाय पत्तुई तो हांखाय सामुं खालायना नांगौ सामुं खालायनो माया हांखाय पत्तुई माने आबो मोजांया आबोनि बागैनो आं याकाय रिग्राखा नरक याकामानि यागल नरक तो ताबुक नरक पदसिमसो याकर निसाव এবং পার্টিनि बागै ताबुखौनो सामुं खालायनाय हिन्दुं बाट কোনো একটা জায়গাও जों नुखा जे नरक थांनाय इन्डिजिनियास वर्ल्ड इन्डिजिनियास डे रग नरनो बुवाग्रानि लगिव बा मथानि लगिव नरनो थांबानि नुखा ओंखाय नरक कि बरक गौमान आमाहाय सालायो जे बोदै फाइपाइसिनाय मथानि लगी ताब नरकनि मते बमहाय नरक चंलाय दं बा बाहाय वान सुगै वर्ल्ड इंडिजिनस डे तो अब हायुं गनांगै इंडिजिनस रकनि पांडा ओ पांडा अब बदल न तुयावै सीपीएम कांग्रेस बीजेपी आईपीएफटी जत नखलायो हायुं गनांगै नखलायो हास्टे कतर नखलायो हास्टेव नखलायो ताबु बीजेपी जनजाति मोर्चा अब जों खलायनाय हि तमाने खलायमालिया बा खलायरि जागिया ताबुक मथानि बिसिंति फानो आईपीएफटी नि बिसिंति फानो ओ हानि बसारकनि सालनो पालायखा हंकाय आरो तो जतन थांमानो ओ दिने तो आं नुखा गचा कुफुर बा जत बसंनि बरक आं गोबां बरक नुखा गाबोनि बागैनो जों इ वर्ल्ड इंडिजिनस डे जेटा 9 तारिख अगस्त जेटा उंमानि आबो फाइनाय सालदागो ताइबो जों खलायना नांगौ बा ट्रिं हिनै जों कायसा सेक्शन खाय खलाय तंखा ता कायसा सेक्शन खाय बिरिदि खलाय तंखा आबो ट्रिं बो चिनिनो वर्ल्ड इंडिजिनस डे तो जों हास्टे चिकोनो तंफानो हायुं कतर हा कतर थाङै बयबो याग गदालै मांखा खाय ताइबो काहाम कुक जों मानजाया आबोनि बागैनो इ साल रकनो कथा सालो जतनो पालायै ओ जागावो हानि बरक बायथानि बरक ओ जागावो सामुं खलाय तङै जों याप्रि रिवै आबोनो चाजाखा हंकाय ओ चाजागमान न बुइनि चाया हि बुइवानसो खांका बो बुइनि बेपार का आं तो चाजागु आं तो अरबो पालायना मुसुं माने आं आनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट रेबती बाबु बाबु सालायजाक जोंनि संसद बाय जे प्रज्ञा बाबु न हहम ददम क्लाय 9 तारिख आगस्ट सुंब जो तो चिनी 19 दफा बरक न तुबुय सुंब हहम ददम क्लाय पालायनानि हिमाने पालाय मालाय लिया हिंकाय चिनी तिनी बुबाग्रानि बिसिंतुय एडीसी प्रशासननि बिसिंतुय मंगिया कामिवो आबो पालायखा हंकाय ओ जागाबा जतनो फायो आंबो थांगो हंकाय ताइ गुबुन बरकबो थांगो बीजेपी नि गिला बरक दङ दिन गाबोन बागैनो जों आनि चिनी दफानि पालाय मंनो पालाय थानि बुइजदि यासि ककय खलै यासि सुका हंकाय आबो बंनि बे बरक ताबु कबमा कक आमा हायबो नखरि दङ जे ताबु बिसुकेतुबो बरबो याकारि फाइका ताबु बरतो याकार सुगैनो जइन बो खायका त्रिपुरा मथाबाय ताबु नरनि पटनो याकारखा हायफानो ताब साइतङ जे नरक पार्टीनि बागै तो सामुं खालायनाय नो आबो हाय
তাই गोबांमा যদি আমার হাইকেন বিজেপি রংনি পটনি থেকে যারা ইয়াকারি ফাইনাই বা ইয়াকারনাই আমহাইরক নরকনি থানিও কোনো আমহাই সোর্সেস তর দं যে বড় ইয়াকারি মানো আর যদি তঙই দं হাকে তামনি বাগে আম হাইङै दं লাইখানা কারণ কাইসা বিজেপি কাইসা ন্যাশনাল পার্টি যে পার্টি নাকি অলরেডি সেট আপ आ জাগাও আমহাই পার্টি রনো ইয়াকারি ফাইনানি নরক বম হাইকে তামনো ওয়ান সুগৈ নরক আম হাইকে পট ইয়াকার খা বা বাখে ইয়াকাरै गुबुन मथा गुबुन पार्टी जॉइन खायका अब नरनि तामो बाहाय रिएक्शन दं त्रिपुरा राज्यनि चिनि त्रिपुरा दफारकनि बखा बिसिंनि इलेक्शन हंकाय अब एडीसी बेस्ड इलेक्शन हंकाय थांनाय एडीसी इलेक्शन बीजेपी नि काहाम पोजिशन तंगमानि चिनि एडीसी वो हाइफाना आईपीएफटी एलायंस बदल बाय तंगमानि बागै बरंनो सीट गोबां रिउ किन्तु बीजेपी बो सिवो आईपीएफटी बो सिवो आईपीएफटी नि ग्राउंड रियलिटी आसु करागिया हाइफाने बरंनो गोबां रिवै जेफुरबो बर काइसाबं मानलिया बीजेपी खाय 11टा नावै 10टा पास खलायका आफुरो न बरक वानसुका आं जनरल सेक्रेटारि उंगै आनो बार बार प्रश्न खलायो सर आईपीएफटी आसु दुर्बल न से गोबां सीट दिउमान हंकाय समस्त पाहार ताबुक एडीसी बिसिंग त्रिपुरा मथा हंकाय ताबुक हर सुंसाय फाइमान जरा हंकाय आईपीएफटी दुर्बल न से आसु सीट गोबां रिव हंकाय फाइनाय सालो त्रिपुरा मथा न से जत सीट दी दिबायने बिले बीजेपी खलाय तंतु तुइसे सुं आईपीएफटी न सुं बुट मारिव हंकाय एडीसी वो फाइनाय सालो बो बीजेपी खलाय तंतु तुइ फानो जनजाति मोर्चा खलाय तंतुति फानो जों त्रिपुरा मथानो बुट मारिनाय हिनै पाब्लिक आनो सुंगो हेंकाय थांनाय एडीसी नि रेफारेंस नेहेकाय हायनो उंथतक ब्ले हिनै आं मासावो कारण बुइसुंकाकै मासावो आं कायसा पत्तुइ तं माने अनेक समय आं बीजेपी कतर कतर राज्य लेभेलनि नेतारनो साका आं साका आईपीएफटी बै बीजेपी एलायंस उंया हिनै उंनानि उंलाक हिनै सावै उलो उंमानि हाहाय ताबुक त्रिपुरा मथाबै बीजेपी थानसा उंनाय देनाखि उंया बाक्साक्लाय सामुं खायना दे खलाया हिमानि बाक्सा सावो 90% सुं बरक बाय गदालनाय ब्ला हिनै साइ तं हंकाय आं तिनि तानि अरबो जरा खिबिवै अर मुरुक तंना बा त्रिपुरा मथानो से बुट मारिना आं बीजेपी जनजाति मोर्चा हिंकाय सेकां सिमिनो बरक न आव नरकनो साव खलायदि हि सागाकाय तामसाया तंबा जागावो गा आईपीएफटी न 17टा वै काइसाफा माया बीजेपी जनजाति मोर्चा रक 11टा नारगै 10टा मानो गा आबनि बागै न पाहाराव हंकाय जों विशेष कलाय बुकुं बारा त्रिपुरा दफा बाय त्रिपुरा दफा रक वालाय माने बुलाय माने आबो बीजेपी बाय त्रिपुरा मथा बुलायो बीजेपी बाय आईपीएफटी बुलायो अमति रंग न इ बुलाय तगलाय खा कइलाय माने रंग न सेपेंनानि हेंकाय बाबाइसा उंगै राजनीतिगतभावे बाबाइसा उंगै सामुं खलायका हेंकाय बुलाय तगलाय मान दे कमे न हेंकायबा अ थानाय सालनि एडीसी इलेक्शननि कक थाइनो रुगै फाइनाय सालो आं आमतुनि मासावो जे त्रिपुरा मथाबै बीजेपी बाक्सा खलाय सामुं खलायना सिबिसे बाकी हायसे मा तंसिब्ला हेंका अरबो आं थानाय इलेक्शन नुखा जे बीजेपी नि अकरा मंत्री अकरा बाय मंत्री अकरा याक्सु त्रिपुरा मथानि बिरुद्धे कक थाइसा मं सायब्ला यांखाय पब्लिक रखाय त्रिपुरा मथानि बिरुद्धे कक साय तंखा जेमन चुं फान्ता आबो उ पारावो तगला मागनि न तालाय रिवय तगलानि ओ बुबागरा हंकाय आसुगै खिसलां कसम नुं तंलाय मा हायसब्लाबो तगला बाय तगला हंकाय बिखुमु बाखामा खान्दाय खुन्दै कगलायै थुइ चासारु नङै तंग यांखाय तगलानि मालिक रक हंकाय या फातामै तंलायो अमति हाहाय मा तंगता आबनि हले नों थानसा तंखाय खदितामबा कागलायमान चाया साबलायमान चावो सकागलायमान चाया म थांमानि चावो साकबाय साक नासुया तंमान चाया नासुलाय मुखां तालालाय बखा किसिक जाक फानो
চাইছ খলাব লাইয়াই তংমানি চাও সাবলে কাকলাইনাং মুসুংবা আবুনি বাগৈ ন सबका साथ सबका विकास सबका বিশ্বাস হংকাই আর নং আইপিএফ তনব বিশ্বাস ত্রিপুরা থানব বিশ্বাস যতন বিশ্বাস খাই তংহাকাই খদিতামবা আউনি বাগৈ ন যতন বিশ্বাস খাইয়ে লাইयै যতন ডেভেলপ খাইলাইयै তংহাকাই ই দফানি ই হাস্তেনি বাগৈ হামিয়াং লাখ হাই আংवान সুগতা হংকাই অনেক সময় সাববই নংবা ত্রিপুরা মথাসে থাংকাবলে বা ত্রিপুরা মথা থাংনাই দে না আইপিএফ থাংনাই দে তৃণমূল কংগ্রেস থাংনাই দে হাই কক সুংমাং আনি খুনজুন কেটাইসকা মোবাইল সো অফ খাই মাতনি আবুনি কা আং হাই সানা মুসুং নংনি মিডিয়া नि बिसिंतै तक्सा तक्ति नि से बदल तंगौ मुइस्रुम नि से बदल तंगौ वातुइ फाइनानै खाय मुइस्रुम रक बसा बुतुइ तुयै हापुंसा कासाव यंगला रक से वातुइ फाइनानै खा हंकाय पुंलायो साकनि खाइसुआसे वातुइ फाइनानै खाय मतगबले खाइसुआनि भाइरास बैक्टेरिया पन्दसे फाइनाय सालता मुंनाय सिउ हंकाय नं इनि नि दफारक आगे राजा बाय दुली बाय पालकी बाय तंगमानि ताबु बेलाय जों जुं जाला तंगो फाइनाय साल नं कमा सिनाय हि सि तंगतुइ नंले ब जागा याप्रि सानाय तामनि वानसुया तंनायबा आं वानसुगो आं ओ गोदालाय तंगमानि थानचां तंगमानि आबो चायाया ने आं वानसुगो আপনার যে বড় রক যে ডিলিমিটেশন ওই থানায় বা ডিলিমিটেশন খাইজাখাंखाय सिनि बर' कमै थानाय जों माने बेलायखै सिनि संखालुगुं थानाय आ ककनो सालायमानि नतयै निनि बमहाय वानसुमु दं थानाय 2008 डिलिमिटेशन गय 2013 नि सिमि आबो सेंजाखा इलेक्शन इनका अ अप्रुव न जोंनि जेटा एसटी सीट प्रमोद नगर तंगमानि आबनो सबायदिखा इनकाय जोंनि सालेमा एसटी सीट तंगमानि आबनोबो सबायदिखा किन्तु सीट काय 60 नि बिसिंग 20 ता न तंगो हाइफानो सीट काय yang उखा जे जगह राजीव गांधी बाय जोंनि राजीव रांखल चुक्ति हिनानि अ आबनो राजीव गांधी बाय विजय रांखल एग्रीमेंट खालायै प्रमोद नगर न एसटी सीट्स नामानि आबो पर्यंत सुकलुक कुमारी रेखा 2013 हंकाय फाइनाय 2026 बो अमतिनि डेलिमिटेशन फिनाय आगे 2008 डेलिमिटेशन हंकाय अ डेलिमिटेशन कमिटी तंगना हंकाय जेनि हायुं याकारै थानाय नगेन्द्र जमातिया एमएलए बाय जेनि सामाचरण त्रिपुरा बरक कुनि तंगमानि आफ्रुव 6 जन एमएलए तंगमानि आईएनपीटी नि अ 6 जन एमएलए नि बररंनि कक खनालिया जेनि याक्सि बदल बा बामफ्रन्टनि जेटा एमएलए रा कक खनालिया बनि कक नांयाव जे मुसुंति डेलिमिटेशन खलायै एमन भाबे खलायका जेनि आगे सिनि सिमि बुद्धि फेमानि बरक रखाय बुध मास मारिलिया जेमन आं ताबुक एससीसी त खलायजा आं बुध मारिलिया एसटी बुध मारिलिया आबो सीट सबायबानि बागै त आबोनि बागै न फाइनाय साल 2026 डेलिमिटेशन खलायफुरु हंकाय 2023 स्ट्रंग एमएलए लीडरशिप जदि जोंनि बर' रकनि बिसिङै जों रहरमाया हंके एसेम्ब्लिव आ जागाव कक खनारि मांला गाबोनि बागै न आईपीएफ बाय बीजेपी नि एमएलए रकनि कक रक फाइनाय साल बुसुबा नांन जों ताबुक न बाहाय मानै तंखा हाय आं वानसुगो गाफ्रुव नि ताबुक जेहेतु एडीसीओ हंकाय जोंनि हापुं हाताय हंकाय त्रिपुरा मथानि सामुं सुगै दङ गोबांनि बिसिङै न एमएलए गोबां मानथाथक बा माननाय कारण बीजेपी बो आईपीटी हाय दुर्बल न से आसु तिसाय दङ हंकाय त्रिपुरा मथानो तैबुति सानाय बंनि एमएलए तै बांनाय हंकाय त्रिपुरा मथानि एमएलए रक दिल्ली थांगय कक सावैबो कक नांगयनाय राज्य सावै कक सावबो कक नांनाय गे बंनि कक नांखा हंकाय फाइनाय साल इन दफारक इ हाव तदे तंगन कुरि दें न आबो टोटली निर्भर खलायो राजनीतिबो राजनीतिनि प्लेटफर्मनि उपरन बसावै कक लास्ट कक मा साव इ दफारक बिनि हाव तदे तंगन नाकरै हिंगे जे माने राजनीतिनि बागैनो सुं कसगो राजनीतिनि बिसिङैनो सुं माबो मानो जेमन राजीव रांखल चुक्ति इंगै सीट बारे मानि
লস্কর ইস্যুরক খ্লাই সিটবারি মানি যেমন লস্কর ইস্যু 1989 পর্যন্ত দङ 1990 खै कुरिखा आं जॉइंट एंट्रांस नि फर्स्ट बैच 1989 आं पीसीबीओ 34 सिरियल उंगो अ बसर आं मेडिकल मानो आनी साकाव 7 जन 8 जन लस्कर दङ बगा आं मालिया 90 हंकै लस्कर इस्यु कुरिखा ठीक अमति हिकलाई अब राजनीतिनि प्लेटफर्म न सिद्धांत नावो ताबुकबो अब एडीसीओ যদি কেন্দ্র সরকার সামানি মতে স্টেট কাউন্সিল রক মানো বা 45টা সিট দিনাই ডাইরেক্ট ফান্ডিং সিস্টেম লিনাই আমতিরক হিমানি রক যদি এডিসিও ন তাকলাই বিজেপি রক ন রহর কা হাকাই ওই অবরক মাংখামং কা 45টা রক আকরক মানলিয়া কাবনি বাগৈন ফাইনাই সালো আং তাবুকনি রাজনীতিनि যে আং বাহাই আসুদিन नमै याप्रि इ लामाव सेमानि आईपीएफटी दुर्बल न से सीट कबांग रिवो आईपीएफटी दुर्बल न हंकाय बेसी रेस्पॉन्स रेस्पेक्ट रिवो बीजेपी जनजाति मोर्चानि बररनि कखाय इवेन एमपी नि कक फानसे खनालिया अरो तकलाई इलेक्शन कमिटी नि चेयरमैन हंकाय चिनि बरम गनांकु डेपुटी चीफ मिनिस्टर जिष्णु देबर्मा बो कक सामानि फनतेन कक नांगलिया दिल्ली साव हिनाय आईपीएफ तने कबांग मारिनाय हिनाय बरं 17टारि मारिबो बीजेपी के नारगो 11टा गई फाइनाय सालबो बुइनि पार्टीनो से बेसी दामरिवो बीजेपी नि पार्टी नि नेतारावनो खाय बीजेपी दामरिया हाय आं नुकजागोता आं बागैनो रेवती बाबू चिनि आनि प्रेसिडेंट बो तंगमानि बकाबै मारिखा बकाब मानि दिनो समस्त चिनि जे जनजाति मोर्चानो समर्थक बखाबुई काबै खलाइलिया हिनाय बरक कबागै काबै थाममान र बेलै टेक्ट नांगो आबो हिंकाय चिनि इलेक्शन कमिटी नि चेयरमैन चिनि डेपुटी सीएम बिनि ककबो खना जागलि आंकाय फाइनाय सालो त्रिपुरा मथा स्ट्रंग हिंकाय बंगनो से साब रिबायना हिमा तंगले आं कन्फर्म जे थानाय सालनि जे इतिहास नाहाकाय जे बीजेपी जनजाति मोर्चा बीजेपी रक आईपीएफ तनो 2021 नि एडीसी इलेक्शन बुट मारि माहाय त्रिपुरा मथाना बुट मारि नाय हिंगैबा सकां सकां न त्रिपुरा मथाना नरक बैसं वालाइलिया नरक न सं बुट दिनाय हिनाय बरक न फुनुक तंखाकाय बो जागाले जुंजाल तंबा अमति हाय आं वानसुगता आबुनो ताबुक बीजेपी बाय कतर आईपीएफ ति कतर त्रिपुरा मथानि कतर कारण राजनीति कतर पाइथाक मारि करै बरं धानि से त्रिपुरानि भविष्य उंजानाय सुंबा जनजाति मोर्चा हंकाय बुइजे कक सामानि मातंग अक्रारक जे कक सामानि मातंग अर तो बयस बाइया पद बाइसे आनि हले अनेक जे बयस कम्फाना पद कतर हंकाय पार्टीनि नियम बनि कक मा खानाबो सं दिल्ली साका नरक सुप तंगदे आईपीएफ तने कबांग नाय बीजेपी कम ना नाय अब दिल्ली वाला बुजिवानो जे साका सुप सुप मातंखा फाइनाय सालाव हायना सानाय आं कन्फर्म आबनि बागैना ओ दिन थाकते बासा करह माहाय कक तंगो कायसा जरा तंग सानि खासिया खाइले मनागै हाबानो बोले हंकाय जरा तंग सानि नं निनि खुमनि बाहायनो नुं सायावै पिया बंबरायनो खुमनि बाहाय सासि तंग हनाय नंबो निनि तमुंबाय नं फुनुका हंकाय बो जागाले चाया तंगबा आमतु हेमा तंगता अच्छा ओ जे सिनारियो जेटा सोंनु मानि अबनि बागैनो दा जे ताबुक जे जनजाति मोर्चा आंथन बा बीजेपी नि जारा त्रिपुरा साहनि तंगनाय रक बर अबनि बागैनो दा बर बनि पदरनो याकारि ताबसु जरा याकारि तंखाना बा याकारने हिनि वानसु तंखाना अबदा बिनि मूल प्रॉब्लम बा कारण खाना अब नर भाई मातो आं तो बीजेपी पार्टी न काहाम न नुगु दिल्ली नि सिबि त्रिपुरा जरा तुई आं काहाम न नुगु किन्तु ताई गुबुन हास्तेनि राजनीति बा इ हास्तेनि राजनीति कि फेलायो और तखाय बदल खे काहाम बरक रक बदल बाय चालना मुसुंगिया बरक रक बरक बायसे चालना मुसुंगु नेता बायसे चालना मुसुंगु और कक थाइरक नांजागियाना आंनु खारबो 55टा पीएससी दंगो पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग ओ चेयरमैन अरनि बीजेपी बाय
IPF তিনি MLA রগ্ন কাইসামং রিজাংমা নুগিয়াবলা 35টা উনকা 55টা চেয়ারম্যান দङ हिंखाय अरबो आं नुखा 3.5 बोसोर थांका पूर्णांग मंत्री सभा जों 12 जन खलायमिया अब ताय खलायजागला हिंखाय 12 जन मंत्री से जों खलायमिया हिंखाय 9 जन तंगमासे कायसा सकक मारियो अब की एलिजिबिलिटी करी नि बागै दांखना अब तो बरकसे सिसेनाय अकरा रकसे सिसेनाय दिल्ली नि बीजेपी बाय त्रिपुरा नि बीजेपी कतर बरकसे सिसेनाय हिंखा आं खानामानि बरक उ रिनानि हिनै तंमां जरा लाइरि रहनाय हिनै आं खानाव हिंखाय ओ कायसानो रेखायता केसा खाकयनाय कायसानो रेखायता केसा खाकयनाय अबति हि सालायो अनेक समय हाय किन्तु अब जरा लाइरि बानिसे जेमन आनबो कग रिजाक बुले थांनाय 9 तारिख मार्च 2021 सानजा 7टा समय बीजेपी नि ऑफिस स्टेट पार्टी ऑफिस आनो आसुगरी साजाक जे नंबुतो ताबो सासिदि नन नॉमिनेटेड एमडीसी नामजाक सिनाय ओंखाय नों जत नोंगो सामं खायदि हिनाय आनो साव अ साफ्रु खायंका चिनि बरम गोनां विनोद कुमार सुनकर चिनि प्रेसिडेंट डॉक्टर मानिक साहाजी चिनि सीएम डेपुटी सीएम आइन मंत्री खरगनि एमपी खरगनि जनरल सेक्रेटारी ताई एमएलए रक तंगो बरक साका हिंखाय अमति खलायना उ मंत्री रिनानि हिनरिया हाहाय आंबो उ 5 मास नाइसिं तंखा हिंखाय आं आबो उलखाय खनाका बो हिंदू उंखाय बो चाखामुं रखिनि खनाका आंले आनी बाबू मा बाबू बो बैरागिनो आगे आं तो रामकृष्ण आश्रम तंगैसे 11-12 पास कर मीटिंग रक तामु आं आगे साबु गे ताबुक तो आं ख्रिस्टान आना पहिले बसुंका सुनील देवदर सनु ख्रिस्टान का ख्रिस्टान न आं के आबुनि बागै दे लेरि दक तंखा उ मंत्री लेरि माहाय आं सिलिया का आं आबो मानन बागै बया आन रिप्रेजेंटेटिव सेक्शन नि बर रंगनो नॉमिनेटेड एमडीसी रिदान नांगो गाव जगा आं देबर मांग त हंकाय आं देबर मातो तुई नॉमिनेटेड एमडीसी ना हारका हंकाय आनि हालाम रांगरं मलसम कुकी बर खाकयनाय बिले देबर माबा वैज्ञानिक हयते आरम्भ खलाय एमएलए एमपी मंत्री पाठक सुकाबले आबनि बागैनो अभाय कक रिवय कक रक नारुगिया हंकाय बभाय जानि अब उनको आं तो आबो न मुसुंगिया हिंसाका कारण ताइकपुन उक्लक लाइजाक चिनि तिप्रा दफानि बसंन नरिदि हिंसाजा का आमति रक आं बेलाय थुंजाक माहायमा तंखाता का हायफान फाइनाय सालोबो तिप्रा माथा बाय बीजेपी से एलायंस सुंसेने हिंकायबा हिंकाय आं बुयानो सुंहक हिंकाय नरक नायसुगि याप्रि सेसिदि हिने आं मासाव नों बर थानाय थांय आबोनि नि बेपार आंबो तो ताबुक बर थानाय थांय आबो जरा से कक सानाय गाबोन बागैनो आं साबो जानि वानसुगै फाइनाय जरावो याप्रि सेदि गं यापाय नुखा हंकाय लाथा तुइ मा हिमन ले गे नुं गं यापाय नुगै हितं हंकाय ता मय लाथा तुइ हिमनाय बा अमतु हेमा तंता बेलेखा हामबाय जों जोंनि ताखु बिद्युत बाय कक सालायमानि ताय बेनि जे कक रखनावै जों जत बुजि खाना बतामनि बागै बनि पटनि याखा ताय कोन साला बताम खलायनायनि वानसुगै दं आबनि बागै सिनि नाय तंनाय ताखुते बुसनो जों बेलेखा हामबाय मारो नरम हायकेनो सिनि व्हाट मैटर्स प्राइम टीवी नो नरम नाय तंदि हामबाय